জম্বুজলা সুদিন মেমোরিয়াল মিডল স্কুল हाई सेकेंडारि स्कुल बेसमेन्टनि बिथिङाव जत' मिडिया चेनेलावनो फायफ्लाय हामबाय तबेखाथिनि अमहाय अमबायखाथिनि प्राय 600 বছর राज आमल থেকে চিনি ও রায়বালমানি কলেজनि রায়বালমানি পান্ডা চলিও আগেখা লিখিত তবে চিনি লিখিত তহ লিখিতর মাধ্যমে তবে जों सायमागा চিনি ছয় চিনি রায়বালমানি তাও একলাই दाखलाय होनाय 61 पर्यंत रायबालमानि पांडा ओ पांडाओ जत चिनी और आमचाइनि चिनर कोनो धर्म निर्विशेषे जों जत हदानि और फायै चिनर दगान पाट मेला तेलाव जेकुनो सरं खायमानाय आबाद बागै चिनि कलेज समाज कोनो आबो बादा बिघ्न करे जत चिनर दफा दङ अ दफाराव फायनो सुस्थ भाबेनो चिनर रायबालमानि पांडाओ फायै माजाक फायै ब्रनि नियम श्रृंखला भाबे जे चिनि पांडानो संसार नानि बागै ब्रनो भाइनो आनि व्यक्तिगत आह्वान जानावो ताइ तामांलाय चिनर एलाकाव जे रायबालमानि दिनो 19 तारिख चिनर मेन उत्सव मनाय आदिनो चिनर जतनो आइन श्रृंखला बद्ध भाबे नियम कानुन भाबे माने चलिनो बागै जतरनि आमचरनो नां साख्लायो कुनो वाइ सुलाय आंनि खालायै जतर फायनाय माजाक फायनाय जतनि दफारनो नां आनि खाबाय खबायनो ब्रानो कयो जाहाथे चिनि एलाकाव माने कुनो बादा बिघ्न याको लामा राव कुनो बादा बिघ्न जातै जाहाथे चिनि पांडानो काहाम का चारित लांना बागै आंगर चिनि कमिटिनि पक्ष थेके भाइनो ब्लम जानो भाइनो आवेदन नारगो जत चिनर फाइबाना पुलिस प्रशासन दंनाय चिनर दंनाय एसडीएम दंनाय जत दंनाय तबेका चिनर तै कैसा दङ चिनर उत्सव जे माजाक फायनाय चिनर डिप्टी सीएम फायनाय ताइ चिनर एडिसिनि जत चिनर महाराज दङ सीएम दङ ब्र भाइन फायनाय एनसीडी ब्र फायनाय ताइ मेबर कुमार जमातिया फायनाय ताइ अरनि चिनि लोकेल एमएलए दंनाय वीरेंद्र किशोर देवबर्मा महोदय दंनाय ताइ चिनि अर दुइटा विधानसभानि बांमा 30 बांमानि कन्स्टिट्यूशननि विधायक श्रीराम पदर जमातिया भाइनो दंनाय अ आमचाया दुइटा बनि एरिया क्लायो बेसिरभाग बनि नजरनो तिनटाक्ले फिल गाहाम कने बनि सहयोगिता माखासे और जे चिनि पांडाव जे रायबालमानि पांडा जे उत्सव थाइजामनि अब एकदम गभर्नमेन्टनि सभा सबै जरा तिनि अ पांडाना संसाय मांखा ब्राय बिलाय खाथिनि त्रिपुरा सरकारनो जों आवेदन नारगो बरनो हामबाय जानांगौ बरनो सहयोगिता खालायो चिनि पेन्डेलनो पुरा पुरि साहाय्य खालायगा बनि सहयोगिता माखासे और जे चिनि पांडाव जे रायबालमानि पांडा जे उत्सव थाइजामनि अब एकदम गभर्नमेन्टनि सभा सबै जरा तिनि अ पांडाना संसाय मांखा ब्राय बिलाय खाथिनि त्रिपुरा सरकारनो जों आवेदन नारगो बरनो हामबाय जानांगौ बरनो सहयोगिता खालायो चिनि पेन्डेलनो पुरा पुरि साहाय्य खालायगा तार माने चिनि ब्लक अधिकारी चिनि बिडु एसडीएम एसडीपीओ ओसी चिनि जे तने आरडी डिपार्टमेंट ताइ टीडब्ल्यूडी जत डिपार्टमेंट अधिकारी ब्लक अरनि ब्र भाइनो चनो बेलाय खेचनो सुबा मुंग्रिखा बनबाय ब्रनो भाइना पाइपलाय बेलाय हामबाय जानांगौ जत अफिसार गणनो कतै चिनरनि चिनि न अरनि जागारनाय चिनरनि सुदिन देवबर्मा मेमोरियलनि 12 स्कुलनि हेडमास्टार श्री धर्मचरण जमातिया महोदय भाइनो बसनर फिल्ड जागाराव रिमान बागै ब्र भाइनो बेलाय पाइपलाय हामबाय जानांगौ ताइ चिनर जत डिपार्टमेन्ट सहयोगिता माध्यमेनो चिनर 61 पर्यंत रायबालमानि पांडानो साक्सेस खालायनो बागै चिनर जत अफिसाराव जों 2-3 बार मिटिं चलिखा ब्रनो सहयोगिता नावैनो जों चिनर उत्सवनो যথেষ্ট মানে সময় মতেनो जों आदिनो चिनि प्रग्राम आराबंनाय 4टा থেকে चिनर गंनाय रिसिप्शन दंनाय मन्दिराव आतायमोन फैनाय चिनि मेन उत्सव रायबालमानि जे प्रग्राम 6टा सिम आराबंनाय फैनाय থেকে आराबंनाय माने और चिनि सामं माने जत चिनर दफानि बरनो चिनर सामं दंनाय आबनो नायनानै बागै जतनि और फैनाय लोकेलनि बंथं बायरानि फैनाय थं ब्रनो भाइनो आन्तरिक भाबे आं बरो जानो बाखा गाहाम जानांगौ जे फैनाय गाहाम नाय थांनांथों कुनो हयचों मांगिया जतनो चिनि पांडा अब समाज पांडा नो निजिनि बाखावा सबायनो जत फैनाय दफारानो
नाय थांनो बागै बरनो आं अनुरोध जानो हामबाय रखलै और जंपयनानैनो आं अबलगनो आनि पारा आनि पुस कथाबो हाइनेस राय जेब्ला माने कलेज समाजनि हाइनेस राय ताबो आं बर्तमान खुलुमका मीडिया काखुब फाइनाय रंना बा इलेक्ट्रिक मीडिया आनि मुं अनुप कलय कामी अम्पी नगर पोस्ट ऑफिस अम्पी पीएस अम्पी गुमती डिस्ट्रिक्ट समाजपति कामचुका पुष्ट दङ एवं आनि दफ्तर विशेष खायै अर्थ दफ्तर एवं विचारक चिनी समाजनि विचार आचार अब आ दफ्तर ती दङ एवं चिनी जे रायदां आं दिदा लाथा तिमनि अब चिनी बुबाग्रा नि मौला चिनी लाथा मानमानि एवं ते बुमा हाय चिनी मानै दङ मेडल थेके सुरु खालै सेंग्राव नआबो राय मेलानि दिनो नुंनाय एवं सेंगा दुइजन गलाय नाय थक मसाव बरक आजारो नुगानो हामबाय हापांनि 19 दफा तिब्रा बसं ताई गुबुन बसं रना ini एखेतिबा तब 17 नभेम्बर 2021 इंग्रेजी चिनी कलय समाज तथा कुसुम कुसुम बुबाग्रानि मल থেকে শুরু खालायै प्राय 600 বছর ताकलाय बिसि जराती चिनी कलय समाज बा कास्टमारी ल जों से कास्टमारी ल नि बिसिंतै आसाइदुरुनि सिमी थैमा जरा जेमन आसाइखे जारे क्लिरावनो आबो रियाकमा सुवो कथार खायमान बिसिंतै थैले खांगा तेरे दिन श्राद्ध एवं कालेबारि विशेष खायै कालेबारि रक्सिनी ए कास्टमारी ल नि बिसिंतै खायजागि दङ ताई चिकन मिकन किसा मासा कामी बिसिङो बा तिब्रासान किसिं तिब्रासा बलाय तलाय अंलायै समाधान खायमेनि जागावा चिनी कामिनि चौधुरीनि संजाक दङ सारा तिब्रा राज्यव से कामी चौधुरीनि बिसिंतै चिनी रायदानि बिसिंतै बिचार आचार नाय दिदि खायजागि फाय दङ एवं এই 153তম बासुरिक रायबानमानि पान्दा এই पान्दानि बिसिंतै जों बिसि कायसानि चिनी जे तौमुं चांमुं कास्टमारि लनि बिसिंतै जे रायदा से रायदानो जों मुलायन खायलायो एवं रायबानमानि बिसिंतै जों बोसोर वाइसा चिनी सारा त्रिपुरा राज्यनि बिशेष खालै कलय बसंनि जे सेन्सास जेमन चिनी कलय बसंनि बिसिङाव बसुक जराती उच्चशिक्षित कलय बसं सौका एवं बेकार बसुक जराती तंग ताबक जरा एवं चिनी कलय बसंनि बिसिङाव जरा संका बसुक दं जों आबो बेपाक न ए बासर रायबामानि पान्दान बिसिंतै जों सेन्सास बिसिंतै खबर नालायो एवं चिनी जे रीति रिवाज विशेषकर कलय समाजनि ट्रेडिशनल बा परम्परा जों ए रीति रिवाजनि बिसिंतै ए मेला प्रांगण रोजाबलायमानि मोसालायमानि विशेषकर कलय समाजनि ट्रेडिशनल बा परम्परा जों ए रीति रिवाजनि बिसिंतै ए मेला प्रांगण रोजाबलायमानि मोसालायमानि लेबांबुमानि मामिता मोसालायमानि गरिया डान्स ताई विशेषकर ताबन जे मडार्न जुग जारे रगनि हुकुमु हुकुमु पान्दा आरानि बिसिङो चिनी कलय बसंनि बिसिङनो विशेष खालै कामी आमतायनि फायै जों आरो बलाय लायो एवं ए बलाय लायमानि बिसिङो चिनी आरो प्राइज दङ ताक्राय चिनी गरिया डान्स फार्स्ट प्राइज मानाय 10,000 एवं सेकेंड प्राइज 7,000 এইভাবে जों प्रत्येकटा जे हुकुम हुकुमनो तुई मोसानाय रोजाबनाय बरकनो जों प्राइज रिजाकनाय एवं এই मडार्न जुगाव ताबो बुइनि साथे साथे चिनी कलय समाजनि सिख्लाराबो हायनो सिख्लिराबो हायनो तालमिलि चलना थांमानि बागै जे मिस कलय
मिस्टार कलय हिनै प्रग्राम खायलाय जागि दङ এবং सिंगारनि बिसिङाव जों फातारनि सिंगार अर पारमितारियां ताई जयन्त जमातिया बर'नि लिडारशिप बाय अर जायगा अर्केस्ट्रा बहायनो संसाजागनाय आं हानबागिनो कबं मंनारगो जे ओ आमतायनि ताई तिनि सारा त्रिपुरा राज्यनि कलेमा कलेजा अंयाफानो कमन बसंरानो बाहायनो तिनि ओइ मेलावा फायमानजा फायनायनि बागै तांनि बागै माले जों ताक्लाय बेलायके जों तिनि भाग्य हनुमानो जे जम्पुइसाला आमचाय विशेष खाय अब एडिसि खुमलং एरिया बुकलायो ताई सदर आगरतला और तिनि ओइ मेला सुदुन्य देबबर्मा कुसुमरुं नखला अब तिनि एसडिएम अफिस ताई जम्पुइसाला बिडिओ अफिस এবং एसडिपि अफिस बाहायनो एकदम नियारे हायनोबागै आसा खालायो जे तिनि मेला बेलाय सुस्थभावे सम्पूर्ण अंनाय ताई जोंर भलन्टियारबो मतामति এই जम्पुइ जिल्लानि जे क्लाब दंनाय সেই क्लाबरानो प्राय 400 नि ऊपर जों भलन्टियार नियुक्त खायखा गारि पार्किं खालामनानै बाहायनो तिनि उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम चारिदिगिनो जों पार्किंनि व्यवस्था खालामजाक दङ আর तिनि भिआइपि रक्त और मेन तिनि बुबाग्रानि तिफां तैनो तिनि मेला संसाजांनाय এবং नरक যতन नुबि माखना मिडिया बंधुरा तिनि जे रीति रिवाजनो तैयै जों कलेज समाजनि जारा समाजपति थांनाय 7 जन आरो तंमानि সেই थांनाय 7 जननि सिंहासननि गान्दार बुबाग्रानि बागै कायसा याग्रा गाला सिंगेल भाबे सिंहासन खायजाखा এবং লাই थांनाय 150 तम बाछुरी कलय रायमा बालमा पान्दा बाहायनो जों बुबाग्रानो এইভাবে বিশেষকৈ ত্রিপুরাनि मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव सह जों नायथावनो थाखाय जाम्बिसरा आमतायै जों तिनि मेलाना खायलेखा ताई तो कुनु सानानिख्रुइ आं ताहाय कबांनाय जाहाथे सुशृंखल भाबे तिनि मेलानो जतनो दुइ दलै नायथावनो थाखाय मेला संसारनि बागै आं कबागो एबा आं लास्टे पाइथागो कायसे मेसेज होनानै मेसो कलय हिसाबै कलय समाजनि तरफ থেকে যে ताबनि दिनो जारा जों नुगो जे विशेषकै तिनि सिक्ला बसंग देनदाय चावो ताई निने चुवा गारा केफे गङै लामा पान्थर बाइक एक्सिडेन्ट खायलायो गारि बाय गारि थुथायलायो मेलानानै फायै नग पर्यन्त फिरुगि थांमालाया এই সমস্ত চিন্তাধারা খায়াকারই যাতে সুন্দরভাবে তিনি মেলা ফাইনাयनि बागै आं जतन आह्वान नारगो এবং आंनि परिचयखा आं ताबो कलय समाजनि समाजपति कान्तिकाव आं नेक्स्ट ताई 5 বছর পরে आं राय सगिनाय तिनि रायखा कलयनि सबसे सर्वोच्च सुप्रिमो हाइनेस राय बंका मंगल पदकलै ब ताबो बर्तमान तिनि राय ओइ जम्पुइ आमचाया ताक्लाय बिसा राय तंनाय राय मेला এবং তাই 2 বছর ও आमचाया राय मेला सम्पूर्ण अंगमानि परे 2 दो आमचाया सगिनाय 2 दिननि परे आनि नग आं निजिनो रायङै थांसिनाय हामबाय जतन खुलुमका जतन तिनि तिब्रा हाकतनि जे तिब्रासा प्रेस नि जे फाइमान जाखिरानो जिने बसकां ग कलय राय बालमा पान्दा 155 बছর कामानि आमन बागै जे फाइमान बागै जतन ताइसा हामबाय फाखले आनि बुमुंका ब्रिगुराम कलय आं कलय समाजनि जाक्सुमनि सचिब अथवा सेक्रेटारि जतननि लोकनि थानि कयमुं नारगो जेता कयमुं नारगो ताइ गोबावमुं नारगो सिनि जे कलय राय बालमा पान्दा जागा सिरिसितिनि सिमि फाइफिमेनि खालायफिमेन अमनो जतन फाइनि फैना बागै गोबावो तेकेसे सिनि अ जागावो कलय सिरिसितिनि सिमि जा थाङि फैमानि बा सिनि हा सिन्ति प्रसारक जे थाङि फैमानि थुंमुं सिरिसितिनि थुंमुं रगो नायमानाय थानि 19 तारिख नभेम्बर 2021 अ जागा सिनि जे अरुं अख्लावा सिनि सुदिनि देबरा मेमोरियल हाई सेकेन्डारि स्कुल बिनि लगेव नुकजाकनाय सिङाव जागा गोबां मानो नायफैमाननि बिसिङाव सिनि सिरिसितिनि गानमुं सिरिसितिनि वामुं सिरिसितिनि चुमुं रबो फुनुकजांनाय एक्जिबिशन हिसाबै आमनो नायनो बागै जतन थानिनि गोबावमुं
다싱거 탕만이 디낭니 탕몽어 뜰랑나 바게 정 쫓도는 고바 몽시니 제 시리시티는 나이 뜰랑나 난카까 어시니 콜레로나 나냐 파냐 바게 별라이 캐나 정 로크런 타니 고바 허루 아서나 함바이